मुली मोजां नुना नुवाखै होनदों मुली मुलि सम मुलिखौ फुया भिडिअ खालामबाय क्या बोला तूने नै गाइस मैसो बेदर अच्छा आंसो गोदायो जोंहा गाइसमोन आखाया नुजादों नामा ओरैला ओरै इमान गोजान नङालै आं जेरै होदो एरैला चलिए शुरू करते हैं हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय मोजाङैनो दङ स' लोगोफोर दायो आङो मोनाबाय आरोना दायो माने ओमफ्राय आङो मैसो बेदर संनो नागिरदों माने जोंहा दिनै मैसो बेदर लाबोदोंमोन आरोना ओमफ्राय बयबाबोथ' गावबागाव संनायनि बेलेग बेलेग माबा थाखायोना आइडिया थाखायो बयबो रोंखागौबो संनो ओमफ्रायहाय बयनिबो टेस्टआ आलदा आलदा जायोना ओमफ्राय आङो माबायदि सङो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनोसै आरोना ओमफ्राय बिदि साननानै आङो भिडिअ लाबाय स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय जोबजासिम नायलांबाय थादो ओमफ्राय आङो बेयाव भइस अभार होनांबाय मानोना जोंहानि फिसालाया बे टाइमाव मबाइल दामबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय थ'दे बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो ओमफ्राय सोरबाफोर गोदानबा अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो ओमफ्रायहाय शेयार खालामबानो जाबाय थ'दे बिदिब्ला मुली मोजां नुना नुवाखै होनदों मुली मुलि सम मुलिखौ फुया भिडिअ खालामबाय मबाइलबो गोदान होला नै गाइस मैसो बेदर आंसो गोदायो जोंहा गाइसमोन मबाइल बायना होनो हाला हौवाया आंना भिडिअ बानायनोबो थांगोनाबो गोसोमथार आरो ओमफ्राय थेवबाबो बया नङा दे सानफ्रामबो माबाबानो बेदर गोदानोबानो सैस्लिमबाय थायो आङो मुलि लेखाखौनो गोजान थांबाय बरिया फ्राय जानांगौ गाइस बेफोरखौ आं बायदिसो रोंगौ गोदानो गाइसमोन माने हायाव लाइट बवाखै नालाय आङो इदिसो हानोसै ओरैनो आं हरखाय लायलायासै आरो सेखायाबो मोजांथार गाइस नै आंनिया मैसो बेदर एवनो थाखाय रेडिया नै बेखिनियानो आरोना बे जाहैबाय मैसो बेदर ओमफ्राय बेयाव आलु दरनै लाबाय ओमफ्रायहाय नै बेवहाय सामब्राम गोजा दरनै ओमफ्रायहाय हालदै संख्रि ओमफ्राय नैयो माबा देग्लिनाय मा होनो मस्ला देग्लिनाय ओमफ्राय बानलु देग्लिनाय माने बानलुखौ उनावसो होगोन ना आङो ओंखायनो देग्लिना लाबाय आरोना नै दासो खारदो भिडिअ'आनो थुना दोन्दोंमोन न'आव आलुखौ आङो एवस्रोबाय आरोना ओमफ्राय दायो बोखांफिनना लाथ'नोसै ओमफ्राय दायो नै पियासखौ हरग्रोनोसै आङो ओमफ्राय आंना नै बेथिंजाय बेवहाय दङ आंना नै आंना माने लाइट होजाला ओमफ्राय नैबे जाहैबाय मैथाजों खान्थाल बेगरनै मोनगासिनो खाना लादोंमोन लोगोफोरनो
दै ओंखारसोबाय नै गाइस सानसे होना आखायानो नुजादों नामा ओरैला ओरै गजब बेइज्जती है इमान गोजान नङालै आं जेरै होदो एरैला ओ भाई मारो मुझे मारो मारो मुझे मारो मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो टेस्ट कारेन्ट थांबाय एबारबा गोलोम गुलायबाय नै ओरैबायदि कारेन्ट थांबाय गाइस फैगोन ना फैलाथाय इमान गरम केमेरामेनाबो खारबाय थायो आंनानै आं हारसिंसो हमलायबाय दायो मा होनो आयु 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 गुदुंथारहाय नै गाइस आखाइ फारसेजोंबो हायाना मेजेम ओंखारदों नै थावा आलुखौ होना होनोसै आं नै दा Atau pelele kali kok. Udah nggak na? नङा Udah. आयु मस्ला देने गानसै नै ओमफ्राय हालदैखौ बानायसै मोजां जाबाय नै गाइस दै होबावनोसै एबार मेजेमखौ फासआव नोंथां बिराद मोजाङै रुखादोंमोन नालाय दैखौ बांद्राय बुरजा होआ आलुनि आन्था आयै मोदोमबायहाय गाइस माने बेटानो एसे हायखांसै आरोना मस्ला होयि सायावनो लकेल मस्ला देनायखौ होबाय ओमफ्राय बायनाय पेकेटनि एसे होनांगोन ना बरिया जाखाबाय संख्रि एसे होखाना होबावनोसै फिसानो दरनैसो हायखांसै गथ' मानसिनो अभार बेदरबो होनो हाया माने आङो जाहोखांनायनि उनावसो खिथायो आरोना फिसालानो जाबाय ओमफ्राय एबार आङो फानलुखौ होनानैसै ओमफ्राय बे जाहैबाय लाल मिर्चि ओमफ्राय मिट मस्ला गैया गाइस चिकेन मसालासो नै बेखौबो होनांसै मोदोम साबसिनसै बेखौबो कारेन्टआसो माला फैबावगोन खेबसे खोबहाबनोसै वाव गाइस नै oh my god बरिया जाबायना मेजेम स्पेसियल बेसे सानगोन नोंथांमोना मेजेम सोयो साखिना नायनि आं नै बेखिनिखौ बिदैखौ बरिया जाबाय बेखौ बरिया उखैजोब्बाय ओंखाम जाथारनोसै गुदुं गुदुं जानांगौ
स' गाइस दायो मोनबाय आरोना ओमफ्रायहाय कारेन्टआ फैयासै दसे नेदोंमोनब्लाबो ओमफ्राय माने भाजाया गुदुं गुदुं मोनबाय नालाय आं ओरैबायदि जानो लुगैबायमोन ओमफ्रायहाय जाथारबायबो कारेन्टबो नेयासै माने ओमफ्राय बेयावबो आं भइस अभार सोनांबाय मानो होनब्ला बुङोब्ला फिसालाया जा मबाइल नायनानैसो ओंखाम जायोना ओमफ्राय आङो बिनि भिडिअनि भइसखौहाय मिउजिकफोरखौ कपिराइट फैजानो गिनानै भइस सोनांगौ जायो आरोना ओमफ्रायहाय नोंथांमोना नायनानै दिनैनि भिडिअखौ मोजां मोनाखैबो जानो हागौ मानो होनोबा भिडिअनि क्वालिटिया एसेबो मोजां नङा आरोना माने आंना मबाइलनि उननि केमेरायाहाय बायनानै दङ आरोना ओमफ्राय दासिमबो गोदान मोनफिनाखै बायनो हायाखै ओमफ्रायहाय अब्लाबो आङो भिडिअखौ खालामथारबाय जिहेतु ओमफ्राय होना होबाय आरोना ओमफ्राय बेनिफ्राय मोनसे गेदेरथार खोथायानो जाहैबाय मा आंनियाव गुस्थिनि गाहायावहाय खखाबो माने माया नांलायखो आं हमनानै मोनासै लिपस्टिकसोमोन ना मायबासोमोन ओमफ्रायहाय आङो भिडिअ खालामनायाव नुवाखैमोन इडिटिंआवसो दासो नुबाय अब्लाबो माने भिडिअखौ खालामथारबाय नालाय होगारथारनोसै होननानै इडिट खालामथारबाय आरोना गाइस स' नोंथांमोनहा नुखादोंबो जानो हागौ मिनिबायबो जानो हागौ स' बेनो ओमफ्रायहाय भाजाया ओरैबायदि गोथाव जामारदोंमोन बिराद गोथाव मोनदोंमोन दे गाइस आङो नोंथांमोनहाबो सङोब्लाथाय शेयार खालामबानो जाबाय माबायदि सङो ओमफ्रायहाय आंबो